दिनै जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा बर' आइजोफोरखौ फैसादोंबो मोनो जाहैबाय बर'फोरा हिन्जावखौ सानै साथाम लानांसिगौ। बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनै मोनसे बर' हारिनि थाखाय मेजर साबजेक्ट बुंनांगोन बे बाथ्राखौ। बेखौ लानानै आं दिनै फंनैसो नोंथांमोननो फोरमायनो लुगैबाय। बे मेजर साबजेक्टआनो जाबाय जों आथिखालाव जोंनि बर' सिख्लाफोरा बा बर' आइजोफोरा ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों गुबुन हौवाफोरजों लांखारलायनाय बा हमजानाय बा बर' आइजोफोरा हौवा न'खर गारनानै खारनाय, बेफोरखौ जों बारानिख्रुइ बारा नुबाय थादों। बेनिखायनो आं दिनै बे समयसानि फारसे फंनैसो बुंनो लुगैबाय। खारन बे समयसाया जों बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना आरो लाजिथावना बाथ्रा। बेफोर समयसाया मानो बांदों? बेफोर जाबाय जोंनि जिथु आबसुआ आथिखालाव बेफोर समाजनि मैलाखौ हासिब सिबला हासिब दांला। आथिखालाव सरकाराव फैबायथ' आबसुआ, बेनिखायनो आबसुआ दायो फैसा दांनो मोनोसै नालाय, बेनिखायनो बेफोरबायदि समयसाखौ सिबला। गोदोथ' बेफोरबायदि हायामोन नङा होमबा? आबसुआनो हमना लाखियोमोन, आबसुआनो फोसाबोमोन। बेफोर गासिबो केसा आबसुनाव सहैयोमोन। बर' हारिनि समयसाया पुलिस थानायाव सहैयामोन, आबसुनाव सहैयोमोन। खिन्थु आथिखालाव आबसुनियाव सहैला, आबसुआ बेफोरखौ फोसाबला, बेनिखायनो आबसुनियाव सहैला। जियानो जादोंला, बेफोरखौ हमथानो थाखाय जोंनियाव मोनसे राहा दङ। आं बे राहाखौ दायो नोंथांमोननो फोरमायनो लुगैबाय। माथो खालामनो आरो नङा होमबा? उपाय गैया। बर' हौवाफोरा बिदिनो बर' सेंग्राफोरा बा बर' हौवाफोरा बाहाराव फैसानि थाखाय गुलाम मावनो थाङो, बेफोराव बुथारहैजायो। हनै बेलटि एनडेबियाव गोबां मुंख्लं जालांबाय। ओरै सेंग्राफोरा बाइकजों जौ लोङै लोङै बाइक सलाय एक्सिडेन्ट जायै थैजोब्बाय। गोबां थैगासिनो दङ सेंग्राफोरा, आरो सोरबा थैयाखैब्लाबो उपायानो गैला। बेगेंफ्रानो बायख्रुबजोब्बाय, लहा सोला जोब्बाय, जेबो मावनो हाला। बेफोर समयसानि थाखायनो बर' हिन्जावफोरा बिदि गुबुनजों खारनाय बा गुबुन हारिजों थांनाय, बेफोर बारा जादों आरोना। आरो जोंनियाव हौवाफोरा खम जाबाय। बर' हौवाफोरा खम जाबाय आरो हिन्जावफोरा बारा जागासिनो दङ। दिनै जों एसे सानथावना बाथ्रा नङा होमबा? दिनै जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा बर' आइजोफोरखौ फैसादोंबो मोनो जाहैबाय। गुवाहाटिफोराव, अरुणाचलफोराव, काहा दिल्लीफोराव, हटेलफोराव बायनानैनो मोनो जाहैलाय लांबाय बर'फोरखौ। बे जोबोद दुखुनांथावना जालांबाय। गोदोथ' आबसुआ बेफोरखौ हमोमोन नङा होमबा? जेसेबांनोखि गोजानाव थांनानै बेफोरबायदि खामानि माव, खिन्थु हमोमोन। खिन्थु आथिखालनि दानि आबसुआ बेफोरखौ हमला। बिनि थाखायनो बे समयसाया बारा बांदों। जियानो जादोंला, बर' हौवाफ्रा खम जाबाय नालाय, बेनिखायनो हिन्जावफोरा गुबुनजों थांदोंसै। बर' सेंग्राफोरखौ आखा खालामनो हाला, मा मावना जाहोगोन। आथिं आखाइफोरा बाइक सालायनानै बायख्रुबजोब्बाय, लहा सोला जोब्बाय। बेनि थाखायनो बर' हौवाफ्रा खम जाबाय। बिनि थाखायनो हिन्जावफोरा गुबुन हारिफोरजों खारनाय बा हौवा गारनानै खारनाय, बेफोर समयसा जादों। जियानो जादोंला, आं बेफोरबायदि समयसाखौ हमथानोब्ला मोनसे उपाय, बर'फोरा हिन्जावखौ सानै साथाम लानांसिगौ। माहाजोनजों खोथा गैया, गोरिबजों खोथा गैया। आं गोरिब मानसिया माबायदि सोलिनांगौ हिन्जाव सानै लानानै, आं बेखौनो फोरमायना होनोसै। सासेखौ न'नि थाखाय दायथ' होदो, न'नि खामानिफोरखौ मावना होनो थाखाय। जुदि नों हाजिरा मावनो थाङो, अब्ला सासेखौ नोंजों लोगोसे लांफादो हाजिरा मावनो। नोंनिबो खामाय जाबाय, हिन्जाव सासेनिबो खामाय जाबाय, न'थिंबो हिन्जाव सासे फोजोबना दोनबाय भेजालखौ, नङा होमबा? बेबायदि खालामोबासो बर' आइजोफोरा बा बर' हिन्जावफोरा गुबुनजों थांनाय नंला। आरो बर' आइजोफोरा बर'नियावनो थागोन आरोना। जोंनि संखिया खम जालांगासिनोखा, नङा होमबा? दिनै जोंनि बर' माखासे कन्ट्रेक्टारफोर दङ, गिदिर बिजनेसमेनफोर दङ। बिसोरो मा खालायो? न'आव हिन्जाव दङ, गथ' दङ, खिन्थु नोगोर सहरफोराव, गुवाहाटिफोर बायदियाव बे कलेज फरायनाय सिख्लाफोरखौ कानेक्सन खालायनानै रुम लानानै दोनो, गोसो जाब्ला थाङो। आं बिथांमोनखौबो खावलायनो लुगैबाय, जायफ्रानोखि माहाजोनफोर बा बेबायदि खालामना दोनो कन्ट्रेक्टारफोर, बिथांमोना बेबायदि खालायनो दरखार गैला। लास्रादो। खारन
जोंनियाव बर' सिख्लाफोरा गुबुन हौवाफोरजों थांनाय हमजानाय नुदों बर' आइजोफोरा बेलेगजों खारलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बिनिखायनो लास्रादो सानै साथाम बनायदो आरो साहारा होदो हो कृष्णआ 16 कौटि आइजोफोरनो साहारा होदोंमोन थिग बेबायदि बर'फोराबो दायो आइजोफोरनो साहारा होनांसिगौ नङाबा बर' आइजोफोरा बिदिनो गोदाव सोराव जालांगासिनो दङ जुदि बर' हारिया थांना थानोब्ला आरो बर'लेण्ड नांगौब्ला बेखौ बर' आइजोफ्रासो लाबोनो हागोन दे बर'लेण्डआनो होन बा हारिखौ हमथानोब्लाबो आइजोफ्रासो हागोन ओंखायनो आइजोफोरखौ हमथानोब्ला दायो हौवाफोरा हिन्जावखौ सानै साथाम लादो नङाबा गुबुन हारिजों खारफालांनाय बा बर' हौवाखौ गारि गारि खारनाय बेफोर समस्या बांगासिनोसो दंसै दायो आरो बांलांबाय थागोन बेनिखायनो बर' हौवाफोरा खम जानायलाय बर' आइजोफोरखौ सानै साथाम लादो गोरिबब्लाबो लादो सासे न'नि खामानि मावनो दोनदो सासे गावजों खामानि मावनायाव लांफादो बेबायदि खामायदो आरो ग्रोम ग्रोम जादो जेबो प्रब्लेम गैया बुजिदों जानांगौ नङा होमबा नोंथांमोना जोंनियाव दायो ससियेल मिडियायाव जों बारा बिदि समस्याखौ नुबाय थादों बर' हौवाफोर हिन्जावफोरा बर' हौवाफोरखौ गारि गारि खारनाय बेफोरबायदि खारन मानो बिदि जादों होनबा जोंनियाव बर' हौवाफोरा खम जालांबायथ' आरो जोंनि सोलिनाय समाजनि आयेनफोरा लोरबां जालांबाय गोदोनि आबसु गैला आरो दानि आबसुआ बेफोरखौ नोजोर होआ बिनि थाखायनो बेफोर समस्याया जालांबाय थादों आरो बेफोरखौ दायो आबसुनाव आखा खालामनानै लाब गैला बेनिखायनो बर' हौवाफोरा हिन्जावफोरखौ सानै साथाम जेसे हायो लादो आरो हारिखौ हमथादो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि बे कन्टेन्टखौ नङा होमबा बे जोबोद इम्परटेन्ट जाना फैबाय जोंहा दुखुनांथावना जारिमिन जालांबाय थादों बिदिबा बर'नि समाजा मादि थालांबाय थागोन बा बर'नि न'खरफोरा माबायदि जागोन बा बर' बिमा बोरैहाय मोजां जागोन नङा होमबा आरो गुबुनजों खारफालांबाय थानायफोरा बांबाय बा जों नुयो जोंनि BTC ओनसोलाव दायो गोबां बिदिनो रिजर्टफोर पार्कफोर बानायबाय गोबां बिदिनो मानसिफोरा लाइन मारिनायफोरा बांबाय इन्जय बारा खालामबाय दानि बेफोरबायदि गाज्रि आखुखौ हमथाग्रा जोंनियाव फोसाबग्रा बेफोरबायदि आफाद गैला होननांसिगोन डेमेज जाबाय दंमोनब्लाबो डेमेज जाबाय थाखा फैसाजों गोदोबाय आरोना गोदोनि बायदि हासिब दांला दानिया फैसाल'सो दाङोसै बेनिखायनो नोंथांमोना हिन्जावखौ सानै साथाम लादो बर'नि समस्याखौ जुदि फोसाबनो सानदोंब्ला बेखिनियानोसै